Tini biang bakar Tini जों एक्चुअली जों गुबुन सालावबो जों थुबसा के गुथुमिनाय जों जे बागलायबायनि तिनि के जों जंखा गोबां बर' फाइमिया दङ जे बागजामा जागार एबाखा बर' कक्तुमार माया दङ हानबा जों दु जों तिनि नबुन थाङि जे मायाव थाङिना जों बागुइ दङ जों ताव मदगनि एडिसि बिले फाइ सखयजाक बनि जागार जों आं रतनपुर बाखा थांफिनाय उसगां जे माया दङ बागना बागै Abang bagai Maharaj bo kisah subasu rindu tunggu zaman sak. Obviously usini buba garato जों सबाइन दङ ताइ जों तिनि अर सिनि ताखु लेमन फाइ सखयगा सिनि ताखु राकेश जों माके साक सिनि साकनि जे मान साक जों जे पारिति जों सबाइ दङ ताइ बुबा गराto obviously जों सबाइन दङ जत सिनि प्रसारन जे फारा हा दङ नंगौ Karena kebang boro kebang jagan daug subasu itu joto muda subasu man kana bahayna roni tamu kaka. जतले सबासु मामाया खना आबनो सोंताव साइते दङ जों सारबे खाइ दङ गामि गामियाव साव माया दङ जों बरनो मानसाक जों जे जों पार्टी जों किप्रामा थानङै ताइ जों साक जोंनि निउ जों जबानानै साइते दङ Kebang jaga am hai bakana je khoroksa borok no kebang ma matani subasu nai dong khoroksa borok no. Abo जों खोनाका जों आं साक बाइथमो खोनाका रमदि बाक्सा गभर्नमेन्टनि ngैबो मानि दङ ताइ हाइनो मथाराव थांनि सबाय दङ खरजा खरनो वाइनि माइथा माने आम हाइबाराव दङ जोंखे आबनो जों साइते दङ जे वाइसेबो मायाखौ बनो जों रेना जों साइते दङ Tinle tam tong no me aitan. जों तिनि यरो माइरुम ताइ मसो गोथां बेरमा सयाबिन आलु ताइ साबान जोङो पदबा Mairum busuke bagai. माइरुम जे मानता जोङो इको सेरब्रै सेरबा अमाइके जों बेगो जों कासे कासे जों दङ